माबोरै हेपि निउ इयार या बे बथन गंसेजोंबा जानांगौ फाग्ला सियान रावबो फैया माबो फैया जायगायाव टाउननि जिन्स पेन्ट गानलायनाय बे साराय गंसे लाबोनायावनो एथ' गोबाव बोरै हेपि निउ इयार टाइमाव बिदि जायो नामा ये बिदि जालालै हेपि निउ इयार सानाबो माला बिदि जानानै दं आरोना मोदानलायनाय जानानै दं गाइस ओमफ्राय गाइसमोन आंहा दासो मुथुन सिखारदों हेपि निउ इयार बयनिसिमबो गाइसमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ हेपि निउ इयारनि थाखाय बयनिसिमबो खुलुमनाय जासि हरग्रोबाय मा होनोमोनलाय गोजाम बोसोराथ' थांबाय गाइसमोन गाइसमोन नोंस्रा अबेयाव जेनेबा बेरायहैखो माखो मोजाङै बेरायनानै मोजाङै फैलायबानो जाबाय ना गामियाव बानायो ना दुब्लि बारियाव बानायबानो जाबाय जिखुनु मोजाङै वेलकाम बानायदो हेपि निउ इयारखौ हेपि निउ इयार होनसाय सानैबो जोंबो बोसोर गोदानखौ वेलकाम बानायनो थाखाय एसे गोरलैलै एसे माबा पार्टि जागोन आरोना जोंना ओंखारदों मा होनोमोनलाय बेदर लायनो होननानै जोङो फैबाय अमा देसि जायोलै जों गासिमोन ओमफ्राय मा होनोमोनलाय दे जिखुनु जाया नोंथांमोना अबेयाव जाहैदों मोजाङै जालायनानै मोजाङै फैलायबानो जाबाय बुलायलाबायनो नाङा ओमफ्राय जौफोरखौ बारा लोंलाबायनो नाङा आरोना गाइसमोन मा होनोमोनलाय लामाफ्राव मोजाङै फैलायबानो जाबाय बयनिसिमबो गासिबो मोजां थानायानो मोजां नालाय हेपि निउ इयार बिदि बेरायलाबायनाय जायो हेपि निउ इयार आसल हेपि निउ इयार जाला हो ए हेपि निउ इयार बिदिजों बोरै जानांगौ रैसुमै बोरै जानांगौ बिदिजों हेपि निउ इयार जानांगौआ बोरै हेपि निउ इयार टाइमाव बिदि जायो नामा ये बिदि जालालै माइहुङावसो गाखोलाबायनो थोस हेपि निउ इयारखौ बिदि बानायोलै नैबेखौनो हमना लांसै ना ब्रा गासिबो हेपि निउ इयारनि बबेयाव थायो गोदाव सोराव दासिमबो नुजाफैया बहा थांजोबखो माखासेयालाय सासे मानसिया दाबो नुजाफैयाखै गासिबो बेखौ न'आव थांनानै बेखौ लायनो नागिरदों जोङो सिखारा एबा बेखौ बुद्रुनानै लाबोखागोन थाखा लाग्रायानो बेसो गासिबो हारसिङै जाजोबनो नागिरगोन ना माखो बेयो फाग्ला दाबो नुजाफैया र' थांग्रोने जोङो न'आव बक्स लांनानै दामैजोबलायलायबाय हनै गोमैजोबलायबाय ओमफ्राय जों बिदि जासै फालाफोर फाग्ला बिदिनो जायो नामा बे गांनैल'जों बोरै जानांगौ गासिबो निउ इयारा बिदिजों जालालै फाग्लाबो बोरै जाखो अमा देसिखौ दा मोननाय नंला दे फालाफोर बिदिनो जायो दाबोर लाया माबा लाया फेनानै बुलायलाबायनो नाङालै आदैमोन बोरमा खावनो थांदोंमोन होनदों नामा नोङो बोरमा खावनो थांनायावनो होजाहरलायबाय नै सिआरटिबो लांजोब्बाय ओमफ्राय जोंहा दाबो जाया बिदिजों बोरै जानांगौ जाखो ये जालालै नायसै दा थांनांगौलै नोंसोरजों अमा देसि लायनो थांगासिनो गाइसमोन जासिगोन दिनै दाबाखा ना गोरलैबाबो दाबाखा दिनैहाय नै ओरैबो नैबे बिगाव फैगासिनो आथुरफ्रा अमा जाग्राया अमा देसि जाग्राया देनजारलै बियो बोरै हेपि निउ इयार हेपि निउ इयार ओइ आदै हेपि निउ इयार हेपि निउ इयार बस दखानदारिया गय गरसेखौनो जाहोबावा फाग्लासो जागोनलै ब्रा गरमजोब नै गाइसमोन बेयावहाय अमा लाग्राया ओइ खय केजि लाखो निउ इयारनि एसे फ्रि हरदोब्रा गासिमोन नै बेजों मासे दंमोन नैबेना जोबबावबायसो ओमफ्राय नै बेयाव देनजार खाबायना भालोआसे दादा निउ इयार खाबो ना खाबो रात्रि ना फैबाय खरस थरसफ्रा जाजोबखाबाय ओमफ्रायहाय नै एलाय जाजोबखाबाय ओइ जाजोब्बाय दा जाजोब्बाय मा होनोमोनलाय गोरलै गोरलामसो जाखागोन नालाय दिनैहाय मा होनोमोनलाय ओंखारबाय जोङो दा नै मा होनो लाजोबखाबाय बुस्थुआ थांनोसै माखासे बाखि दंबावो आरोना बे हरैहाय मोनसे दखानाव माखासे बेदरफ्रा लानानै दोनजोबखाबाय ओमफ्राय
मेंजोबलायबायलै गाइसमोन खरस लस लाना फैजोबनानै थांलाय फैलाय फैबाय दाबो गोदाखाङो मोजां गोदालै गोरलै गोरलै अमा देसि हन्तुलुर फुलुर फोसोमावनानै आंनाव हाबफै हाबफै अ गाइस ओंखारबाय नै आयौ आंना बिसिबां गिलिर मना दङ थिखोना आखायानो गाहां गाहां जाजोबलायबाय गाइसमोन थाब जायगा लायनांगौ जोंना गोदोनि आड्डाया नङाबा दानो सोरबा लाफैलायगोन जायगाया सरलपारा भैरबकुन्द' मा देरबिल बिदियाव थाङालै जोंना बेयावनो हिट जायो दुब्लिबारियावनो मानसिफ्रानो दाबो फैजोबा जों बे सानै साथामजों बोरै मा जानांगौ जाखो साखिनानै फोजोबनांगौलै बेदरखौ एवनायावनो जोंना लकेसनावहाय सफैबाय गाइसमोन नुबाय बैग्रि बिफां दंलायलायबावसो बेनि गाहायावनो नुबाय फाग्लानि दाबो फैया बे बर्थन गंसेजोंबा जानांगौ फाग्ला सियान रावबो फैया माबा फैया आं दा जोख्रेबला जोबगोनसोलै बे साराय गंसे लाबोनायावनो एथ' गोबाव दा मोनसे जावनायानो एथ' टाइम नांगौबालाय माला एवनांगौ माला जानांगौ जाखोब्रा मोजाङै खुलुमब्रा फाग्ला सिरि सिरिसो फाग्ला मोन्थोराव बिदि जायो नामा दे संख्रि फानलुफ्रा मोजाङै नांलाजोबथों होननानै खुलुमलाबायबानो जायो बेदरानो दाबो हिट नुबाय दे मोनांहां मोदोमहांबाय अमा खदै गजोब्बाय बायदिसिना एवनाया जाजोब्बाय गासिबो मोनजोब्बाय नै रेडि जाजोब्बाय जिरायनांसिगौ ओइ जिरायदो आयौ जायगा नायनायलाय थायानो फाग्लाना गाला जोबनाय दे ग्रेड जाद' समान समान रानना जानांगौलै दरसेबाबो बोखावलायनानै जानांगौ दे समान रानजोब ओइ बिनि बियार औ गाइस जों मा होनोमोनलाय दुब्लिबारिनिफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय मा होनोमोनलाय दा जोंना डिजिया दासो सफैगासिनो आरोना दहाय फुङाव अर्डार हरनाय मोनाखै ओमफ्राय बेनिखायनो मा होनोमोनलाय दुब्लिबारियाव थांग्रोबाय जोङो बिदिनो दामग्रा गैयामोन आरोना एसे खम सम गोदाव गोरलैमोन ओमफ्रायहाय दा सफैगासिनो आरोना ओमफ्राय नै दा थांगासिनो जों दुब्लिबारियाव थाबायजोब्बाय नै दा जोंना डिजिया दा फैगासिनो लाबोनाया सफैखाबाय जायगायावहाय ओमफ्राय बिदिनो जायगा थायगा बानायनानै मोनसे जायगायाव होसिगोन आरोना जों डेन्जारनो मा होनोमोनलाय जायगायाव सफैखाबाय जों दा जागोन लोंगोन जों दिनै सोरांनोबो हागौ गाइसमोन जोंना मा होनोमोनलाय नै लकेसन मोनसेयाव मोनफैबाय दहाय जानानै फैबाय ओमफ्राय नै दा नैबेयावहाय मोनसे डिजियाबो दासो सफैनो नागिरबायना ओमफ्राय बेयावहाय मानो नागिरबाय ओमफ्राय नै बेयाव ओरै फिल्डआव होसिगोन आरोना जों बेयाव हर थासिगोन आरोना बादा थादा बिदिनो उन्दुनाय मानायनि सिस्टेम बानायजोबसिगोन ओमफ्रायहाय दा जासिगोन आरोना निउ इयारा बेयावनो जोंना खम समसो आरोना बेजोंनो जों वेलकाम बानायबाय बोसोर गोदानखौहाय गानलायनाय गसाइगाव टाउननि जिन्स पेन्ट गानलायनाय